मा जागोन बेनि साराउन्डिंस एरियानि टेम्पारेचारा आरो बारायलांगोन मीन्स ग्लोबल वार्मिंआ बेयाव नेचारेलि जाहैगोन आरो मानसिफोरा थानो हाया जागोन obviously टेम्पारेचार ओरैनो बारायलांबाय थादों आरो दा फरबद जरानि मानसिफोरा बे प्रब्लेमनि कारणे आरो थानो हाया जालांगोन दा जेब्ला मिलियन्स एन्ड मिलियन टन्स अफ कोयलाखौ जेब्ला जलायनाय जागोन बे कोयलानिफ्राय बहुत खिनि धुवा ओंखारगोन बे धुवाखौनो बुङो हट फ्लु गेसेस खुलुमबाय रायजोफोर आं नोंथांमोननो जे मोनसे गोनां भिडिअ आं शेयार खालामनो सानदों जायफ्रा आंनि जेखि मोसाहारियाव चेनेलाव गोदान चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला आङो बेखौनो गुरै खावलायनाय थाबाय दा फरबद जरानि जे फाग्लि जरा होननाय जे बे जोंनि BTC आव थार्मेल पावार प्रजेक्टनि सायाव गोबां गोनो गोथो आरो आदानि कम्पानिनो हगारनाय गोनो गोथो जोंनि बर' समाज एबा BTC आव जागासिनो दङ दा बिनि सायाव गुवारैनो फोरमायलांदों जे सासे इन्जिनियार जे फरायनाय जे व्यक्तिया माब्रै जोंनि सायाव जोंनि जे एरिया BTC एरिया आरो बे फाग्लि जरा जायगायाव फरबद जरायाव मा खहा जागोन आरो जोंनि एयार पल्यूशना माब्रै खहा जागोन आरो मानसिनि सायाव जोङो सुबुं मानसिनि सायाव मा रोखोम बेमार लाबोगोन आरो बेसेबांखिनि लाब आरो खहा आरो गोनांथि बेसेबांखिनि लाब जागोन दा बिनि सायाव गुवारैनो फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोब भिडिअखौ स्किप खालामबा नोंथांमोना बुजिनाय नङा अब्ला जोंनि जे मानव गेदेर प्रमद बर' सारा जोंनि जे BTC बाखिनि बैफोर फरबद जरानि मानसिफोरखौ गोनो गोथो खालामदों आरो साख्रि मोनजोबगोन बेबायदि बुंगासिनो दङ खुलुमबाय लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ आं फरबद जरानि जोंनि बर' हारिनि मानसिफोरनि कारणे बनायदों आरो खालि बिसोरनि कारनेल' नङा जोंनि बर' हारिनि सब मानसियानो बे भिडिअखौ नायनांगौ नायनानै शेयार खालाम जेसां हायो आरो लोगोसे बे गाज्रि टाइमाव फरबद जरानि मानसिफोरखौ जों जुदि एसे सापर्ट खालामनो हायोबा मेन्टेलि फिजिकेलि जोंनि कारणे बहुत गिदिर बाथ्रा फार्स्टआवनो आं बुंनो थाङो जे जेब्ला आं इन्जिनियारिं कमप्लिट खालामनानै एमटेक खालामदोंमोन आरो एमटेक खालामनायनि उनाव आं जेब्ला एसिस्टेन्ट प्रफेसरमोन मेकानिकेल इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआव बे टाइमाव आं बहुत खिनि पावार प्लेन्ट आं भिजिट खालामदों थार्मेल पावार प्लेन्ट हाइड्र पावार प्लेन्ट्स आं भिजिट खालामदों आरो थांनानै प्लेन्सआव थांनानै नायनानै स्टुडेन्ट्सफोरखौ लांनानै आं जि बुजि मोन्दों बेनि मेरिट्स डिमेरिट्स एडभान्टेज डिसएडभान्टेज जि बुजि मोन्दों आं बेखौनो आंनि नलेजनि थ्रुयै आं नोंसोरनो दिनै खोन्थानो सानदों स' आं दिनैनि बे भिडिअआव जेसां सिम्पोल हाय आं टेक्निकेल टार्म्स जेबो इउज खालामा मानेकि आं जुदि टेक्निकेल टार्म्स इउज खालामोबा बहुत मानसियानो बुजि मोननाय नङा बे भिडिअ सबनि कारणे सासे आनएजुकेटेड मानसियाबो जे पावार प्लेन्टनि बिखय थार्मेल पावार प्लेन्टनि बिखय बुजिमोन बेखौनो आं सानो आं बिराद सिम्पलि आं नोंसोरनो बुजानो ट्राइ खालामगोन जे थार्मेल पावार प्लेन्ट्सआ जुदि फरबद जरायाव फैयोबा जुदि इनस्टल खालामनाय जायोबा मा प्रब्लेम जानो हानाय बिकज आं मिथिगौ थार्मेल पावार प्लेन्ट्सनि डिसएडभान्टेजआ बारा सबनिफ्राय प्रथम नोंसोर बुजि मोननांगोन जे बे थार्मेल पावार प्लेन्ट्सआ मा एक्चुअली थार्मेल पावार प्लेन्ट्सआ बिराद मोनसे गिदिर साइट मोनसे बिराद गिदिर एरिया कभार खालामो थार्मेल पावार प्लेन्ट्सआ आरो थार्मेल पावार प्लेन्ट्सआव बहुत गिदिर मेसिन्स थायो आरो मेन खामानियानो जाबाय थार्मेल पावार प्लेन्ट्सनि या जिकुनु पावार प्लेन्ट्सनि इलेक्ट्रिसिटी नङाबा कारेन्ट प्रडिउस खालामनाय कारेन्ट जेनेरेट खालामनाय स' जेब्ला बे थार्मेल पावार प्लेन्ट्सखौ फरबद जरायाव इनस्टल खालामनाय जागोन बानायनाय जागोन एरिया बहुत गिदिर बेनिखायनो इसोरो मा खालामगोन बहुत मोनसे गिदिर एरिया लागोन मानसिफोरनि जेरै लिरनाय दङ 3400 माने बिघास अफ लेन्ड जोंनि फरबद जरानि मानसिनिफ्राय लानाय दं स' बे जायगायाव जेसांबो बिफां दङ स' बिसोर दानजोबगोन फार्स्ट बाथ्रा बेनो आरो बेनि कारणे जों मिथिगौ बिफां दाननाय लोगो लोगोनो बेनि एनभाइरनमेन्टआ बेसेबां एनभाइरनमेन्टेल एफेक्टआ बेसेबां जानो हानाय जों सबबो मिथिगौ गरमा मारै बारायलांबाय थादों जों बेखौबो मिथिगौ आं लासै लासैनो फैगोन आरो मा डिसएडभान्टेजेस बाट आं सिम्पलि मोनसे बाथ्रा बुंनो सानो जे बहुत खिनि एरियाखौ इसोर कभार खालामगोन आरो बहुत बिफां लाइफां दाननाय जागोन आरो नेक्स्टआनो जाबाय जेब्ला बे पावार प्लेन्टआ इनस्टल खालामनाया कमप्लिट जागोन इसोर केटामान इन्जिनियार सुपारभाइजार्स टेक्निशियान्स केटामान क्लिनार साफाइवाला केटामान ट्राक ड्राइभार
केटामान इसोर 100टा 200टा इसोर मा खालामगोन ग्रेड 4 साफाय वाला बिसोरखौ रिक्रुट खालामगोन आरो बेनि गेजेराव आं सानो हार्डलि इसोर 100टा 200टा लकेल मानसि लानो हानाय एज एन हेल्पार आरो सोरबा एजुकेटेड इउथ दङबा बे एरियायाव इसोर एज एन इन्जिनियार नङाबा एज एन सुपारभाइजार इसोर लानो हानाय बे आलदा बाथ्रा बाट बेसोरदि बुंबाय थादों जे 8000 to 10000 इसोर रिक्रुट खालामगोन नाय आं बहुत खिनि पावर प्लेन्स थांदों बहुत खिनि इन्जिनियार्स दं रायलायदों जिरायनानै रायलायदों इसोर दां सालोंदों बाट आं हार्डलि 200 to 300 मेन पावरल' नुदों आं हार्डलि 300 400 या मैक्सिमाम 500 केटामान पावर प्लेन्सआव थानो हानाय गोदोर गोदोर पावर प्लेन्सआव जेराव गोदोर गोदोर सेटआप दङ बेफोराव थानो हानाय बाट 500 नि आं बारा किन्तु मेन पावर बारा किन्तु आं मानसि नुवाखै मोनसे पावर प्लेन्सआव स' आं सबनिसाय प्रथम बुंनो थाङो जे 8000 निफ्राय 10000 इसोर साख्रि होगोन होनदों सबनिसाय मिसा बाथ्रा इसोर जेब्लाबो होनो हाया आरो आं इसोरखौ चेलेन्ज खालामनो नागिरो इसोर जुदि 8000 to 10000 जुदि इसोर साख्रि होनो हायोबा आं इसोरखौ ओपन चेलेन्ज खालामनो नागिरो इम्पसिबल बे इम्पसिबल दा जों सेकेन्ड प्रब्लेमखौ रायलायनि नाय जेरै मोनसे गारिया खारनो कारणे पेट्रल आरो डिजेल नांगौ जायो पेट्रल डिजेल नङाबा गारि मोनसे खारा अपारेट जाया बेफोरबायदिनो मोनसे पावर प्लेन्ट थार्मेल पावर प्लेन्ट स्पेशली थार्मेल पावर प्लेन्टखौ रान खालामनो कारणे अपारेट खालामनो कारणे बेखौ सलायनो कारणे एक्चुअली कल नांगौ जायो कयला नांगौ जायो हा आरो दा कयलाया बेफोरबायदि नङा जे 1 किल' 2 किल' कयला मिलियन्स एन्ड मिलियन टन्स अफ कयला नांगौ जायो मोनसे पावर प्लेन्टखौ अपारेट खालामनो कारणे बे कयलाखौ लाबगोन इसोर लाबनानै इसोरो मोनसे आं पार टेक्निकेलाव थाङा आं सिम्पलि नोंसोरखौ मोननै टार्म्स बुंनि नोंसोर बेखौ मनाव लाखि मोनसे थाखो ब्रयलार मोनसे बयलार थायो आरो बयलारजों मोनसे चिमनि नांना थायो जेरै इटा भातायाव मोनसे चिमनि थायोना सानिफ्राय धुवा ओंखारलांनो कारणे बेफोरबायदिनो सेम मोनसे बयलार थायो बयलारजों मोनसे चिमनि नांना थायो स' डेट चिमनिनिफ्राय धुवाया ओंखारलांनो हायो नाव इसोर मा खालामगोन पावर प्लेन्टआव थार्मेल पावर प्लेन्टआव मा खालामो कयला लाबो बिराद बुजा इसोर कयला लाबो मिलियन्स एन्ड मिलियन टन्स अफ कयलाफोरा इउज जायो बेफोरखौ लाबनानै इसोर मा खालामो बयलाराव लाबनानै इसोर अर जलायना होयो थारमाने कयलाखौ बार्न खालामहोयो इसोर आरो जेब्ला कयलाया बार्न जागोन आरो कयलानि धुवाया बे चिमनि जि चिमनिया बयलारजों नांना थायो बे चिमनिनिफ्राय सायाव एटमस्फेयाराव ओंखारलांगोन दा बाथ्राया बे जाहैबाय जेब्ला बे कयलाखौ 24/7 मीन्स एभ्री मान्थ मीन्स 365 days जेब्ला इसोरो मोनसे साइटआव मोनसे जायगायाव जलायबाय थागोन मा जागोन बे एनभायरनमेन्टनि टेम्पारेचारा बारिलांगोन अबियसलि बारिलांखागोन नाय दा बिफां दाननायनि कारणे टेम्पारेचार बारिखाबाय बे जायगानि पर्बत जारानि टेम्पारेचारा दा सेकेन्ड प्रब्लेमा मा जाबाय बे कयलाखौ जेब्ला 365 days मोनसे पावर प्लेन्टआव जलायबाय थागोन मा जागोन बेनि साराउन्डिंस एरियानि टेम्पारेचारा आरो बारिलांगोन मीन्स ग्लोबल वार्मिंआ बेयाव नेचारेलि जाहैगोन आरो मानसिफोरा थानो हाया जागोन अबियसलि टेम्पारेचारैनो बारिलांबाय थादों आरो दा पर्बत जारानि मानसिफोरा बे प्रब्लेमनि कारणे आरो थानो हाया जालांगोन दा जेब्ला मिलियन्स एन्ड मिलियन टन्स अफ कयलाखौ जेब्ला जलायनाय जागोन बे कयलानिफ्राय बहुत खिनि धुवा ओंखारगोन बे धुवाखौनो बुङो हट फ्लु गेसेस आरो बेखौ बुंनो हायो जों ड्राई एस होननानै बुंनो हायो नाव बे ड्राई एसआ बे हट फ्लु गेसेसआ मा जागोन सायाव थांनानै एटमस्फेयाराव ओंखारलांगोन थारमाने सायाव ओंखारलांगोन आरो बे हट फ्लु गेसेसआव नोंसोरा मिक्स थायो कार्बन डाइ अक्साइड कार्बन मन'अक्साइड साल्फार डाइ अक्साइड आरो केटामान हार्मफुल गेसेस आरो बेफोर गेसेसआ एनभायरनमेन्टनि कारणे बहुत बारा गाज्रि बेफोर गेसेसनि कारणेनो जोंनि टेम्पारेचारा जोंनि एटमस्फेयारनि टेम्पारेचारा बारिलांबाय थादों आच्छा बे थांनानै दा मा जागोन सानि एयार मोजां एयारजों मिक्स जाहैगोन आरो बे सानि एयार जेब्ला मिक्स जागोन बे सानि एयाराबो पल्युट जाहैगोन मीन्स एनभायरनमेन्टेल पल्युसन मोनसे जाहैगोन आच्छा दा मा जागोन बे पल्युटेड गेसआ एनभायरनमेन्टआव बे थांनानै जेब्ला मोजां गेसजों मिक्स जानानै बे मोजां गेसखौबो गाज्रि खालामगोन एटमस्फेरिक गेसेसफोरखौ मीन्स बे गेसेसआ दा लासैनो बे एरियायाव स्प्रेड जागोन आरो लास्टआव थांनानै बे हट फ्लु गेसेसआ बे कयलानिफ्राय ओंखारनाय गेसेसफोरा मा जागोन खाथि खालानि फुख्रिफोराव टिउबवेलाव जानाय लोंनाय दैफोराव नङाबा बिराद गिदिर जुदि रिभार दङ बे रिभाराव थांनानै मा जाहैगोन पल्युट खालामहैगोन थारमाने आरो बे दैफोरा मा जागोन हार्ड वाटाराव कन्भार्ट जागोन आरो जेब्ला जों बे दैखौ लोंगोन जेब्ला जोंनि गथ' गथाया बे दैखौ लोंगोन केन्सार जानो हानाय स्किन इरिटेसन जानो हानाय मेगनाव प्रब्लेम जानो हानाय हार्टनि प्रब्लेम जानो हानाय लिभारनि प्रब्लेम जानो हानाय स' भेरियास डिजिज
जायनो हानाय बे दैखौ लोंनायनि कारनै बेथ' जाहैबाय दैयाव मिक्स जानानै दैखौ पलिउट खालामनानै मानसिनि भितराव जेब्ला बे दैया थांगोन बहुतखिनि डिजिज लाबोगोन बे जाहैबाय दा जों रायलायनि एयार पलिउसन जेब्ला बे हट फ्लु गेसेस सिमनिफ्राय ओंखारनाय बे हट फ्लु गेसेसा जेब्ला एनभायरनमेन्टआव थांनानै एनभायरनमेन्टनि एयारदो एनभायरनमेन्टनि हावादो मिक्स जाहैगोन आरो जेब्ला जों बे हावाखौ बे एयारखौ जों जेब्ला इनहेल खालामगोन जेब्ला गावनि भितराव उखा लानानै लांगोन बे मा खालामगोन बे थांनानै जोंनि लांसखौ एफेक्ट खालामनो हानाय लांसआ गाज्रि जानो हानाय रेस्पिरेटरि अर्गेन्सफोरा गाज्रि जानो हानाय लांस केन्सारबो जानो हानाय मेगननि प्रब्लेमबो जानो हानाय स' बेनिखायनो बुंदों जे प्रजेक्टआ जरायाव जि प्रब्लेम फैगासिनो बे बहुत डेन्जारास प्रब्लेम जुदि मानसिफोरा जुदि दा स्ट्राइक खालामाबा बेलेग उपाय गैला हेल्थनि कारनै बहुत गाज्रि जागोन आं बेलेगथ' मिथिया आं जेसां मिथिगौ आं फरायनानै जेसां मिथिगौ आंनि जेसां नलेज दोङो आं बेनि कम्पेयारावसो बुंबाय थादों जे फरबद जारायाव जुदि बे प्रजेक्टआ जुदि फैयोबा मा लाब जागोन मा लाब जाया आं मिथिया बाट मानसिफोरनि हेल्थआ डिटरियेट जागोन मानसिफोरनि हेल्थआ बहुत गाज्रि जालांगोन मानसिफोरनि हेल्थआव बहुत कम्प्रमाइजेस फैगोन आरो सबनिफ्राय गोदोर बाथ्रा आं बेयाव खोन्थानो थाङो जे जायफोर प्रेगनेन्ट वमेन बिसोरनि कारनै बेफोरबायदि एनभायरनमेन्टआ बहुत गाज्रि बेफोरबायदि हिन्जावा जायफोरा प्रेगनेन्ट बेफोरबायदि प्रेगनेन्ट हिन्जावा जेब्ला बेफोरबायदि पलिउटेड दैखौ लोंगोन बेफोरबायदि पलिउटेड एयारखौ इनहेल खालामबाय थागोन गावनि भितराव उखा लानानै लांबाय थागोन चान्सेस थायो जे गथ'फोरा जेब्ला जन्म जागोन एबनर्मेल जाहैनो हानाय बेबो चान्सेस थायो खिन्थु बेथ' जाहैबाय पावार प्लेन्टनि जेसां डिसएडभान्टेजेस मा प्रब्लेम जानो हानाय आं बेखौ खोन्थाजोब्बाय दा आं नोंसोरखौ खोन्थानो सानो जे जुदि पर्बत जारायाव नोंसोरनि जायगायाव जुदि थार्मेल पावार प्लेन्टआ आदानिया लाब मारो नोंसोर जुदि हा एगारनो होमबाथ' इनस्टल जाखागोन नोंसोरा मा लाब जानो हानाय नोंसोरा बेनो लाब जागोन जे इलेक्ट्रिसिटि मोनगोन मेबि नोंसोर खाथियाव थानायखाय नोंसोरनो फ्रि इलेक्ट्रिसिटिबो खालामना होनो हानाय बे मोनसे कम्पेनसेसन हमना ला लोगोसे 100टा 200टा इसोर मानसि एसे हेल्पार लानो हानाय सोरबा जुदि एजुकेटेड मानसि दङबा पर्बत जरायाव बेसोरखौ सुपारभाइजार नङाबा एज एन इन्जिनियार सोरबा जुदि इन्जिनियारिं फरायनाय गथ' बेकार दङबा बेसोरखौ इन्जिनियार्स रिक्रुट खालामनो हानाय सोरबा सोरबि जुदि साहा होनो हायोबा खाथि खालायाव साहा पकरि सिंगरा बानायनो हानाय हार्डलि बेफोरल' जागोन आरो सबनिफ्राय गोदोर भुलानो जाबाय 8,000 to 10,000 जब्स होगोन सबनिफ्राय बे ब्लान्डार इसोरनि सबनिफ्राय बे ब्लान्डार स्टेटमेन्ट जे 8,000 to 10,000 जब्स ट्रास्ट मी आंखौ बिसास खालाम आं पावार प्लेन्टआव थांना फैदों आं खिन्थु नुवाखै आं 400बो नुवाखै आं हार्डलि 200-300टा मानसि नुदों बेयावबो इन्जिनियार्स थायो बेयावबो सुपारभाइजार्स थायो टेकनिशियान्स थायो लेबार्स बहुत थायो ट्राक ड्राइभार थागोन कल लाबनो कारणे बेखिनिल' तो एडभान्टेजआ बहुत कम किन्तु पावर प्लेन्टनि थार्मेल पावर प्लेन्टनि डिसएडभान्टेजेसआ बहुत बारा स्पेशली हेल्थनि कारणे आरो बेनिखायनो आं पर्बत जरानि मानसिफोरखौ रिक्वेस्ट खालामो जे काइन्डलि कम्प्रमाइजआव फायनाङा आरो जेसांबो फैसा होयो इसोर आदानिफोराथ' इसोर बिजनेसमेन इसोर इन्डास्ट्रियलिस्ट इसोर एसे लुबोगोन नोंसोरनो जेरै खालामनो हागोन ओरै फैसा होगोन स' एसे एला फैसानि कारणे गावनि हाफोरखौ फाननाङा बेफोर फैसाखौ गाबोन नोंसोर लोंनानैनो फोजोबगोन खिन्थु हा थाबा नोंसोर एटलिस्ट फिउचार गावनि गथ' गथायनि फिउचारनि बाथ्रा नोंसोर भाबिनो हायो आरो हानि प्राइसआ बायलांबाय थायो खिन्थु गाबोन जुदि नोंसोरनो इसोरो 50,000 होयो 1 लाख होयो लोंना जानानै बेफोरो गैया जालांगोन स' बेनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो आरो हेल्थ प्रब्लेम्स नोंसोरनि फिउचारनि कारणे बुंदों नोंसोरनि गथ' गथायनि कारणे बुंदों जे हायोबा जि आन्डार एनि सार्कामस्टेन्सेस हाफोरखौ हेगारना होनाङा फिउचारनि बाथ्रा दङ आरो हेल्थनि बाथ्रा दङ स्पेसियेलि आरो बे भिडिअनि थ्रुयै आं गासैबो बर' हारिनि मानसिफोरखौ आं बुंनो थाङो जे बे गाज्रि टाइमनि समाव जों बर' हारिया गावनि इउनिटिखौ एक्चुअली देखायनांगौ मानसिफोरनो बेलेग हारिनि मानसिफोरनो जोंनि इउनिटिखौ देखायनांगौ जोंनि पावारखौ देखायनांगौ जोंनि कारेजखौ देखायनांगौ जों हार मानिनाङा आरो दिनै जुदि जों गावनि हाखौ ओरैनो आरामसे जुदि आदानिनो जुदि हेगारना होयोबा गाबोन जोंखौ इसोरो चान्स मोनगोन जोंखौ बुरबक सानगोन जोंखौ सानगोन जे खर'आव जेबो गैया इसोरा बेनिखायनो आरामसे हेगारना होदों बेनिखायनो जुदि पर्बत जरानि मानसिफोरखौ इसोर टार्गेट खालामनायाव जुदि साक्सेस जायोबा गाबोन जोंनि जायगाबो जानो हानाय जोंनि जायगायाव फैनानैबो इसोरो हा लानो हानाय माबा मोनसे प्रजेक्टनि कारणे बिजनेसमेन इन्डास्ट्रियलिस्ट इसोरनो हा नांगौ जाबाय थायो आरो बेनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो जे बे गाज्रि टाइमाव जों जुदि बर' मानसिया
गावनि मानसिफोरखौ जुदि जों सापर्ट खालामनो हाया प्रब्लेमनिफ्राय जों जुदि बोनो हायाबा प्रब्लेमनिफ्राय जों जुदि सेभ खालामनो हायाबा खिन्थु आलदा गुबुननि मानसिफोरा चान्स मोनगोन टारगेट खालामबाय थागोन बर' हारिखौ दुरबल साननानै आरो जों गावनि दुरबलखौ बेलेग हारिनि सिगाङाव केथियाव देखायनो नाङा स' काइन्डलि बे भिडिअखौ नोंसोर हायोबा शेयार खालाम आरो बेफोरबायदि गाज्रि टाइमाव बेफोरबायदि प्रब्लेमनि टाइमाव आं बेखौनो प्रे खालामो जे पर्बत जरानि मानसिफोरा जेसां हायो थाबैनो बे प्रब्लेमनिफ्राय जेन ओंखारबोनो हायो गावनि हाफोरखौ जेन सेभ खालामनो हायो बेनो आंनि प्रेया थाबाय जे बे ब्रादारा जे बुंनाय बायदिब्ला नोंथांमोनहा मा रोखोम मोनखो जे नोंथांमोना बिनि बुंनायाव बुजिदोंना खारन बाव माबा मोनसे पार्टिनि खोथा क्रेडिट लालायनायनि खोथा गैया बाहाय बै पर्बत जरानि जे रायजो राजाफोरखौ माब्रैबा जोङो इयुननि थाखाय बिसोरखौ बासायनो हागोन माब्रैबा जोङो बे जोंनि थासारि बे एनभायरनमेन्ट एबा बैसोर बायदि थासारिनिफ्राय जों माब्रै बारग'गोन जों बे थार्मेल एन्ड पावार प्रजेक्टखौ जुदि गायसनोब्ला गोबां बाहाय मोनसे इन्डास्ट्रिफोर फैगोन बे इन्डास्ट्रिजों लोगोसेनो बे जे पर्बत जरा बे फाग्लि जरायाव बे जानाय थार्मेल पावार एन्ड प्रजेक्टआ बिनि सायाव गोबां एनभायरनमेन्ट बिफां लाइफांफोरखौ दानफायगोन बे बिफां लाइफांखौ जेब्ला दानफायो बेनि एयार पलिउसना गाज्रि जागोन आरो नयस पलिउसन बाव जागोन आरो गोबां बेनि एयार पलिउसना जेब्ला गाज्रि जाबाय बिनि आबहावाया परिस्थितिया गुदुं आरो हाद्रि बाला जागोन आरो बेयाव मोनसे जे एयार पलिउसन बिनि आबहावा बेनि मोनामनाय गेसआ मा रोखोम जोंनि सायाव बे एरियानि सायाव बेसेबां गोथौ बेबायदि एरियानि सायाव बेमारजों साग्लोबगोन बे एरियायाव जायफोर प्रेगनेन्सि मानसिफ्रा गाज्रि समस्यायाव गोलैगोन आरो बेल' नङा जेसेबांनाखि बे जायगायाव थानाय एरिया साइडफोरनियाव थानाय बे बेमारजों भुगिनांगोन आरो बेबायदिनो मोनसे केन्सार रगफोर जानाय बेफोरबायदि रगफोरखौ एक्सुवेलि ओरैबाबो मोनथिखायोगा मबेबा मोनसे गाज्रि गेसफोर जुदि मोनामोब्ला आरो बिनि मोदोमाव जे बे गेसा जुदि नाङोब्ला बेयाव एसिड बायदि खामफ्लंनायनि मोनसे बेबायदि थासारिया सफैगोन अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा बे थार्मेल प्रजेक्टखौ मोजां मोनो ना गाज्रि मोनो जुदि मोजांब्ला खालामदो बेयाव मोनसे जुदि रायजो राजाफ्रानो मोजांब्ला बेखौ एक्सेप्ट खालामनानै लागौमोन बे जायगायाव जे गावनि हाखौ हगारनानै होनायनि बाव मोनसे आदानि कम्पानिया मोनसे जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बा बिटिसिनि समस्त रायजो राजाफोरखौ बाव मोनसे साख्रि सोजोबनायनि मोनसे प्लान एन्ड पलिसि खालामदों माब्लाबा बियो जानो हाया अब्ला रायजोफोर बे जे ब्रादारा जे बुंलांबाय बिनि सायाव बे बिथाङा गासैखौबो मिन्थिजोबखानायखासो ए टु जेड माखासे गावनि इन्जिनियारिं फरायनाय माखासे बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ जेब्ला बियो फरायदों बे मानसिया मोनथिखाजोबखौखायसो बियो बुंदों जेब्ला जोंनि आबहावाया बिफांफोरखौ जेब्ला दानफायो अब्ला बेनि जे अजन लेयार होनो बेखौ दैया जे अजन लेयारा सिङाव हाबलांनानै जोंनि बे एरियानि मानसिफ्रा माखासे सोरबा दमखल खुरनाय होन बे दमखल खुरनायबाबो खाथियाव मोननाय नङा माखासे गोबां बेबायदिनो जाम्फैफ्राव बेबायदिनो खाथियाव दैफोर मोनोमोन बे दैफोरखौबो मोननाय नङा अब्ला बैफोर जाम्फै खाथिफ्राव जेब्ला दै लोंगोन जेब्ला जोङो दमखलफोर खुरनाय दमखलफोरनिफ्राय दै लोंगोन बेनि माखासे गेसफ्रा हाबनानै जों बे दैखौनो जोंनि सिङाव जेब्ला सोयो अब्ला जोंनि बेमारा निस्सय हाबबाय होननानै साननानै ला अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा बे पावार प्रजेक्टखौ जोंनि बिटिसिआव लाबोनानै बैफोर जे फाग्लि जरा पर्बत जरायाव लाबोनायाव जुदि मोजां मोनो ना गाज्रि मोनो नोंथांमोनहाबो बिदिखौ शेयार खालामना हो जाहाथे बैफोर बे जे ब्रादार बुंनाया जे बयबो मानसिफ्रा आरो जोंनि बिटिसि समस्त बिटिसिनि रायजो राजाफ्रा जेन मिथियो आरो बुजियो अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव माबायदि मोनो नोंथांमोना कमेन्ट खालामहरनो हागोन आरो जुदि जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय।